Tommy. Ayaw, sir belai. Ma मोनफैदों नों बेवहाय? नों सोर? आं बहा दंफैयो? आं सोर? नों सोर? आं बहा दं? मा जाखो बे गुमैयालाय? हाग्ला बोरनाया। हिनजावफोर उन्दुनायावलाय मा मोनफैदों? मा खालामदों नोंलाय बेवहायलाय? नों सोर? आं सोर? आं बहा दङ? नों बहा दङ? आयो मानसियालाय मा जाखोसै? आं बहा दङ? नों बहा दङ? बैसोर बहा दङ? बुहुमनि मानसिफ्रा बहा दङ? आं बहा थांखो? बैसोर बहा गोमाखो? बहा मा मेथाइ खनदों? बहा मा पिकनिक जादों? बहा मा रंजादों? बहा सोर बुलायलायदों? बहा गावलायदों? बहा मा हा सेखलायदों? बहा हाजोआव गाखोदों? बहा सोर थैदों? बहा मायाव बारजुमदों? बहा मा जादों? आयो मानसियालाय मा जाखोसै? जावैसो? ओइ जावैसो मानसिया सिमाङावसो थाबायबायदोंमोन खोमा। जानो आरो बिदिनो जादों खोमा। जावैसो र' खेबसे सोबबागासिनो सोबाबावनि आं। आयला जामायला माथो आइ बिखुनजोसो। मा खालामफैदोंलै नों आइ बिखुनजो आं उन्दुनायाव? आयला माथो बिहावसोबोलै। मा खालामफैदों नोंसोरलाय? हगार आं उन्दुनोसै। ओइ जावलिया खर' गाज्रि नोंसोर जों उन्दुनायाव फैदों दा? नोंसोर उन्दुनायाव फैदों आं? माथो जों उन्दुनायावलाय मानो फैनांगौ नोंलाय? बुजिबाय आं। बांद्राय सिमां गाज्रि नुबा आंना थाबायथिंनाय मोनसे नेम दङ। सिमां गाज्रि नुबायना बिनिखायनो नोंसिनि रुमावसो मोनफैबाय खोमा आङो। नोंनि आखलखौ मिन्थिथारो आङो। ओंखारलां दिनैनो दानो। आयला मानो होखारला बायखोलै आंखौलाय? आखला बारा मोजां नङा नोंना। ओंखारलां। आयला आंखौ बिदि होनथारबाय आरो आइ बिखुनजो। बिहावसो। आं जेबो बुंला। थांदो थां न'आव उन्दुहैदो। आच्छा बारु थाइबानि लारु आंखौ सैमा बायदि बाहायदोंना। दे थांनोसै आंबो। सानगोन मानसिफोरा गामिनि मानसिफोरा खोनाबा मा बुंगोन? आखलानो लाजाखाया। मालानि सिमां गाज्रि नुनानै बिदि थाबायथिंग्रा बेलाय? उन्दुदो। मिथिखाथारो आं बिनि आखलखौ। जानो बे गुमैयाबो जात खालामबाय थायो। फैदो आयै उन्दुफैदो। मोजाङै बुनानै हरगोन र' आं बे खेबा फैबावबा। अबेनि इसिबां लोखिसारा जाखांदों बियो? मबाइलखौ मोजाङै हमनानै हो। हमनानै होबाय थादों नों मोसाबानो जाबाय। 1 2 3 गान्दुला राजा जानो सान्दों आगै हरि बाहां हरि बैनाव गोसो बाहां बापावै बादालै बे दोंसेखौल' मोसाबाय थानोसै नामाब्रा? बेलेग मोसाबावदोब्रा। मोसाया माथो आं बे दोंसेखौनो मोजां मोनदों बेखौनो मोसाबाय थागोन मिथिबाय। नाथाय बे गान्दुला राजाखौलाय बोरै मोसाबाय थाखोब्रा नोंलाय? नोंथ' गान्दुला रानिसो। गान्दुला रानि मोसाब्रा गान्दुला रानि। गान्दुला रानि मेथाइयानो गैया गान्दुला राजासो। गान्दुला राजा मोसानाङाब्रा बेखौ हौवासाफोरासो मोसानांगौ। नङा माथो हिनजावसाफोराबो मोसाजायो रिल्स बानायनायावलाय। होमबाबो हौवानिखौलाय मानो मोसानांगौ जाखोब्रा? हिनजाव नालाय हिनजावनि मेथाइ मोसाब्रा। नङा माथो हिनजावनि मेथाइखौबो हौवाफोरा मोसाजायो आरो हौवाफोरनि मेथाइखौबो हिनजावसाफोरा मिथिबाय। दानि गोदान मुगायाव हौवा हिनजाव जेबो गैला गासिबो मोसाजायो। होमबाबोलै सिखिरि सिख्ला मोसाब्रा सिखिरि सिख्ला। पेम्पेरे पेम्पेरे पे होनलायलायनाय। बहा फेम्पेरे फेसै। गोसो सिङाव दङ मेथाइया नाथाय खुगायाव लाबोनो हायाखै। एसे हिनजावनि मेथाइ मोसाब्रा हिनजावनि। मा हौवानि मेथाइ लगायनानै मोसानायलै? मबाइल लानो होनायखाय बिदि बुंबाय आरो नोङो। बिनिखायनो आं हारसिंसो रिल्स बानायो मिथिबाय। नोंखौ आं मबाइल मा खेबसे हमनो होखो नोंहा बायदिसिना बुंबाय आरो। आं गाज्रि बुङाखैब्रा हिनजाव नालाय हिनजावनि मेथाइ मोसासो होननानै बुंदोंब्रा। बेयावथ' जेबो गाज्रि बुंनाय जायाखैना। एफा मोजां हिनजावफोरनि मेथाइ दङ बेफोरखौ मोसा। मेरला मेथाइ दङ माथो जेरै सिखिरि आं बिबाराव हायलालाय हुइलालाय मोसाबाय था बेफोरबायदिखौ मोसाब्रा। मा नोंलाय गान्दुला राजालै? थामिस आंहा मोसादों नोंहालाय मा नांजादों? आं गान्दुला राजाबो मोसानो हागौ खांखमा राजाबो मोसानो हागौ बा खांख्राइ राजाबो मोसानो हागौ। नों आंखौ जेबो बुंनाङा मिथिबायना? नङाब्रा नों मोसाब्रा मोसा नाथाय हौवानि मेथाइखौ मानो मोसानांगौ बेसो खोथाया। हिनजावनि मेथाइ मोसाब्रा हिनजावनि। आयौ बाला माबायदि जाम्बाबा हौवा मोनखोबाय आंलाय। ट्रेन्डिं रिल्सफोराव मा मेथाइ मोसानांगौ मा मेथाइ मोसाबा पपुलार जायो बेखौबो मिथिया। बायदि जाम्बा हौवाखौ मोनखोथाय आं। आंनि खाफालानो गाज्रि मोनदां। बेनिखायनो रिल्स बानायबाबो बखिजायो। बापावै गाबबायसो नामाब्रा? गाबमारबायसो नामालै? मानो गाबनांगौ जाखोब्रा? आं सैथो बाथ्राखौसो बुंदों। थामिस नों आंनि रिल्स बानायनायखौ मेगन सायो आरो बेनिखायनो जात बुंबाय थायो। बापावै माला नोंनि रिल्स बानायनायखौ मेगन साखोब्रा? आं सायाखैथ'। आंलाय बुंदोंसो हिनजाव नालाय हिनजावनि मेथाइ मोसा होननानै। जाम्बा दुनियानि जाम्बा हौवाफोरानो हिनजावनि मेथाइ मोसागासिनो मालाय। बेहासो आंखौ
मानो गाबलायखोब्रा गाबनाङालै बे हरफ्रावलाय मानो गाबदोंब्रा गाबना आं बांद्राय बुरखायनोबो रोङाना माबायदि बुरखायबा गाबनायखौबा थामिस नोंजों बुरखायबो जाया आङो हारसिंनो गाबगोन हारसिंनो दुखु जागोन मानो हारसिंनो दुखु जानांगौब्रा दुखु जानाङाना आंथ' नोंखौ बुंदोंल'सो मानो गान्दुला राजाखौ मोसानांगौ होननानै गान्दुला रानिखौसो मोसा होननानै थामिस गान्दुला रानि मेथाइयानो गैयाबा आं बोरै मोसानांगौ गान्दुला राजासो दङ दा जेखौबो बुजियाबाला माबायदि हौवासै आंना मा जालायखो मा खालामलायखो बिहामजोखौलाय आं जेबो खालामाखैलै माबा भिडिअ बानायनो होदोंमोन बियो आंखौ बेवहाय माने गान्दुला राजा मोसादोंमोन बियो बेखौनो आङो गान्दुला राजा मोसानाङा गान्दुला रानिसो मोसा होनना बुंनायखौनो गाबदों इसिबां हरफोरावलाय मानो भिडिअ बानायलाबायनानै दावराव जालायगासिनो नोंसोरलाय सानफोराव बानायबानो जायो जागोन दे गाबोन सानाव बानायनोसै दे उन्दुदो बयबो दावराव दावसि जाबा मोजां खोनाया उन्दुनायफोराव बेफोरबायदि दावराव दावसि खालामनाङा बिहामजो दे उन्दुदो गाबोन मोजां भिडिअ खालामदो मालाबाबो सोलायला आं गान्दुला राजा मोसानानै फेमास जाबा नोंखौ रावबो सिनायनाय नङा होननानै नोङो मेगन सादोंना ससियेल मिडियायाव आंनि रिलआ भाइरेल जाबाय थानायखाय नों गाज्रि मोनदों आरोना बाप्पा बिदि सानाब्रा नोंनि देरहानायानो आंनि देरहानायलै होमबालाय माथो आंनि गान्दुला राजा मोसानायखौलाय नोंहालाय बखिदों आं बखियाखैब्रा माने हौवानि मेथाइखौ दा मोसा हिनजावनि मेथाइखौ मोसा होननानैसो बुंदोंलै आङो आदा ओरै फैलाय मा जाखो आदा बाजैया जेखौ बुंदों बेखौ मानिनांगौब्रा आं मानिखादोंब्रा नाथाय बेलाय मानो गान्दुला राजा मोसागासिनोब्रा गान्दुला रानिसो मोसानांगौ आदा बेफोरबायदि होननाङालै बाजैया दुखु मोनगोन बाजैया जेखौ बुंदों बेखौबो मानिनांगौ नङाबा बाजैजों खारजागोन बाप्पा एथ' फिसा खोथायावनो अरखि फिसायाबो मानसिनि मोदोमखौ खामहोनो हायो आदा बे अरखिया जाहाथे ब्लाव ब्लाव जोङा बेनिखायनो अरखिखौ दै लुखावखा दानो बाजैया दा रागा जोंदोंना बाजैया जेखौ बुंदों बेखौनो मानि नोंलाय मानो बाजैजों उल्था नांलायफाबाय थायो आच्छा बिदिसो होमबा बिदिसोथ' आरो आदा बाजैया जि मेथाइखौ मोजां मोनदों बेखौनो बानायनो हो नों बेफोरबायदि एक्सप्लेनेसन खालामबाय थायोबा खारजागोनबो बाजैजों आदा बेनिखायनो बाजैखौ थाब बुरखाय बाप्पा बिदिसो होमबा बादालि देलै दे गान्दुला राजाखौनो मोसादो आं जेबो बुङा मोसायाबा गान्दुला राजाबो मोसाया एम्फौ राजाबो मोसाया मोसालै मोसा गान्दुला राजा मोसायो ना एम्फौ राजा खांख्राइ राजा जिबौ राजा मोसाबानो जाबाय मालावबो मोसायानो नोंहानो मोसानानै ला नोंजों बखि जानानै आं रिल्स बानायनोबो लुबैया मिथिबाय नोंनि थाखायनो आंनि भिडिअसफोरा दाना भिउसबो मोनला नोङो आंनि गोसोबायदि खालामनो होआ नालाय आंनि गोसोबायदि भिडिअ बानायनो होआ नालाय बाप्पा बिदिसो जाबाय होमबा खोथाया नोंनि थाखाय आं स्पेसियेल मेथाइ लिरनो होनोसै सासे मोजां सिंगार नागिरनोसै बेनिफ्राय मेथाइ दोंसे बानायनो होनोसै आं दे बुं नों मा मेथाइ बानायहोनो गोसो दरखार गैया आं उन्दुनोसै आरो आंखौ जेबो बुंनाङा नोंजों आं रायलायनोबो गोसो गैया आरो नोङो आंखौ बेफोरबायदि एदावबाय थायोबा आं मोसौ गलियावसो उन्दुहैगोन बाप्पा रागा जोंनाङा दे नों उन्दुनानै थादो नांगौबा आंनो बाहेरायाव उन्दुहैनोसै बाथमिसा आंखौ बुरखायनो गारनानै गावसो बाहेरायाव उन्दुहैबाय बाथमिसा आयो बाला माबायदि हौवा मोनखोथाय आंबो आयो बाला साला बिखुनजोजोंसो सोबा जाबायलै आङो साला फानैसो सानदोंमोन बिखुनजोसो जाहैबाय टा मा जाबावनांगौ जाखोब्रा आंनि खाफाला मालाय जेबो जालालै न'आव थांनानै खम्बलसो होयोब्लाना थाहैनोसै आं आदा नारजि बुदां जों एक्सिडेन्ट जाबाय